खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 सेप्तेम्बर 2024 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांनो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। सोरबा लोगोजों रायखोमा जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुङाबो जानो हागौ। नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। समाजाव लोगो लेवा बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खरावबो अननानै फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बयजोंबो अनसायजानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन आरो लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै
जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थालांनो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गुबुननिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान बांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा टेबोर नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आदरखौ मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो नाथाय गोब्राब जानोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव दिनै जोबोर उसुखुथु साननाय फैनोबो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। अब्लाबो नाथाय आयाबो बांगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै सुस्रांनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आदरखौ मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन।
लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव जोबोर मोजां, सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानोबो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।